हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांखौ बरायबावनाय जाबाय। दायो थांगासिनो दं जाहैबाय डिउटि। एबारावथ' डिउटियाव नांथाबनानै दङ। जेब्लायबो थाबायनानै थांबाय थानांगौ जायो, बिराद गोजान जायो, 40 मिनिट फुरा लायो जोङो थाबायलांनो थाखाय। लोगोआ सिगां ओमफ्राय दा बे माइसुर पेलेसजों जोङो थाबायलांगासिनो दङ। सानफ्रामबो बिजों थांलाय फैलाय खालामनांगौ जोंनिया। ओमफ्राय नैबे जाबाय एगजिबिसन। ससे सहैनानै आङो नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ। बेलाय एगजिबिसन गेटना बेनो। ओमफ्राय बैयो माइसुर पेलेसबोनो साखाथि ओमफ्राय जोङो बैयावसो रेस्टुरेन्टआ केरेला थांग्रा मेन रडनाव सेराव बै सामुन्डी हाजोनि मोनसे लामा दं बे गावनायावहाय। ओमफ्राय ओरैहाय केरेला थांग्रा रड बे सार्केल दं मोनसे, बे सार्केलावनो आरो। भिडिअ बानायनायाथ' जोबोद गोबाव जाबाय, समखौनो मोना एबारावहाय भिडिअ बानायनो। आङो 6 माससो खामानियावहाय मोजां नांथाबनो सानबाय। नै बियो जाबाय एगजिबिसननि गारि पार्किं। नैबे एगजिबिसननि गारि पार्किं नैबे। गोजान गोजाननिफ्राय फैनाय गिदिर बास नाइट सुपारफोरनो थाफैजोबो आरो बेरायनो फैग्राफोर। पेलेसखौ नायदो एसे। पेलेसनि गेटना बे मोनसे, बेजों हाबहोआ होनब्लाबो हौरैसो मेन गेटना। जेब्लायबो सानफ्रामबो थांलाय फैलाय बेजोंनो। खामानि मावबायथायना समखौनो मोना भिडिअ बानायनो, ओरैबायदि बेस्थ' जानानै थायो। ओमफ्राय मानसिबो गैयाना जोंनिया खामानि मावग्रा। जों सानैल' बर' मानसि, सानैजों जालायखायो। ओमफ्राय पार्टिल'खा। सुटिखौनो मोनगोन ना मोननो जाखो निउ इयार जानो। दसे दोनथ'नोसै, ओमफ्राय बैयाव नोंथांमोननो देखायबावगोन दसे। ओमफ्राय बिनिफ्राय बिदाय लानोसै। सान्दिया मोनावसो थांनो नंदोंमोन आङो पार्टि जानो, सुटि मोनला। सुटिखौनो मोनगोन ना मोना जाखो, मानसियानो गैया खामानि मावनो। बेनो जाबाय मेन रड। ओमफ्राय जोंनिया ओरै आगसिजों थांसिगोन बे बास गोजा थांनायजों लामाया। गोजौआव ओरै ब्लकआव नायदो कलिकट थांग्रा लामा, बेजोंनो केरेला डाइरेक्ट थाङो बेजों आगसिजों ओरै गिदिंलांनाय लामाया। ओरै थांबा माइसुर सिटि बास स्टेन्ड, ओरै गासिनिबो थांजोब्बाय माइसुर सिटि मेन सिटि बेरायग्रा। ओमफ्राय बे जाबाय साखाथिनि पेलेस। ओमफ्राय जों थांबाय ओरैहाय पार्टिनि टेबोल ग्रान बहायबावबायसो नै। लाइटिं लागायजोब्बाय। ओमफ्राय थोदस रेसां गैखायालै सयथिबो। बैयाव गिदिंगासिनो दं मालिकआबो, एसे खेबखोमा हरनां। मानसियानो गैया, ओमफ्राय खामानि मावनो मानसिबो लाबोआ। बिराद खस्थ' मोनबाय लोगोफोर। दिनैथ' आइयै फुंनिफ्राय रेसां गैया। ओंखामानो मोनजादों ना मायानो मोनजादों जालायखादों। दा बेनोसै रायजो राजा नोंथांमोन, आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय। बे ससे भिडिअखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय। आरो एडभान्स नोंथांमोनखौ हेपि निउ इयार। दा हरनि 12थायावथ' जोङो रेस्ट मोननाय नंलिया, भिडिअ खालामनानैहाय हेपि निउ इयार बुंनोहाय बयनिसिमबो। बेनिखायनो एडभान्स दानो बयनिसिमबो हेपि निउ इयार आं बुंहरखाबाय। ओमफ्राय आङो भिडिअखौहाय बेयावनो फोजोबबाय। भिडिअआथ' आंनि बारा फैबाय थायाखै बेवहाय, एसे लेटब्लाबो मोनफा लाबोबाय थानोसै। दा 6 माससो खामानियावहाय बिजि थानानैहाय। बेनोसै आरो रायजो राजा नोंथांमोन, जे बर' हारिनि।